TWF जों अरबो गभर्नर ने अरबो मालायनानै हिनाय जों अरब कासा सिनि आन्दोलन खालामनानै आव जों अब सक्सेस सिनि मांखा सिनि आन्दोलन सक्सेस तान हिमालय जों गभर्नर मालायका मालायनाय बयस दंखा बयस माने बिसिंथि जों न याक हिसाबै बो हायका आरसिबादिका ननि खलायलायदि निनाय नर राजनीति खलायनाय नर खलायलायदि जातनि बागै दफानि बागै खलायलायदि नि बबा माहायकिन सावो ताइ बसाका अबनो आं नायनाय आन अरनत आं रिनाय न नि साजा ताइ जों साइमांका सिएमनो बो रिंगि सानाय हिसाबै रिनाय बिन पकेटर बरि जाकनो बिन खाबाय तो बरि जाकनो ताबो खिंगा राज्य सरकार बरक जदि रिया हंकाय गवर्नर तो गसिका जों साइमान पाइका जदि राज्य सरकार रिया हंकाय TWF नि स्टेप बरक थां सगुना अब साइमान गला TWF रक आन्दोलन खायनाय अ कक बरक रोमान स्क्रिप्ट न तई बुमानि कक न अपमान दिमानि कलायो कक बरक न तईनाय राजनैतिक का खुंतुं स्क्रिप्ट न भाषा न तईनाय राजनैतिक का खुंसितुं अ राजनैतिक आकाय सुका हाइसे आइसा काइसा खरकसा नि भाषा जानजानि इसा हाइसे अब केबो साजागै नरक अ स्क्रिप्ट न हादि हिनि तुनुखा रिजां नाया आनि सुबिदा मते आनि चुस मते अब सिंनानि नांनाय जों कक बरक सानाय रक जों रोमान स्क्रिप्ट न नायो रोमान स्क्रिप्ट न चालु खायतुं अबंखा चिनि डिमान्ड अब जत अब तिप्रासा रंनि डिमान्ड कक बरक सानाय रंनि डिमान्ड ताइ कक बरक सानाय सुलु कक बरक सानाय सिमिया स्क्रिप्ट गांखाय अब जारा बुनि बसंनि बररक जारा इंग्लिश मीडियम परिनाय बररक ताबुक अ रोमान स्क्रिप्ट न बरबो चुस खालायो बांला मीडियम न चुस खालाया देवनागरी अक्षर न चुस खालाया हामबाय नरम जतन न अन्नो ने और जे ताबो सभा चलितमन आम खेताबन रसासिने आम खैदे रसासिने ब जेहेतु जों बाय मालायना तस दं मानिया ब 27 तारिख से जों अपॉइंटमेंट मानि अब हायके बुरि रंनि आन्दोलन न नगुइनाय जे गसिना माने बेलायके जों कपाल काहाम नि मने खलायो ताम हमकाय ब 27 तारिख मालायना हिन सामानि जागाव 24 तारिख मालाय मांगला हिन सामानि जागाव ब जों मालायना सुजुग रखा बेलायके न बेलायके न जों कपाल काहाम गवर्नर अमहायके गसिमानि बागै गवर्नर ब पाइपिले हामबाय मारिउ जों TWF रक गैनाय बिनि आयोग टेबल गई तंथन साक मां काहाम तंथं ब जों बे अमहायके मालायका जों आरसिबाद दिका गकक बरिखा जे नंने अरुमान स्क्रिप्ट आं सानाय न रिनाय न हिसाव बिन बजारनि बगसि जा बसुक जरानि बिसिंग बा CM बाय कक सानानै 3 दिन हिसाव बिनि जासा सिमनर सेटिस्फाइड खता सेटिस्फाइड तो बिनि जे सामानति बिनि बिसिंति खायजों खाकसमखा किन्तु अब जदि राज्य सरकार मुख्यमंत्री नारो राज्य सरकार नारो रहरिनाय जदि राज्य सरकार गसियां गांखाय राज्य सरकार न जों चाप सृष्टि मा खालायनाय आन्दोलনের माध्यमे संविधान पर्यন্ত से आन्दोलনের माध्यमे संविधान पर्यন্ত संशोधन खाइमान हा हिंकाय अ चिकन सब जे भाषा अ स्क्रिप्ट न तुइसे राज्य सरकार अब खेला थांनानै हिंकाय अब जों किसु तिरिना नायला अ खेला ता थंतुं राजनीति ता थंतुं स्क्रिप्ट न तुइ भाषा न तुइ ता थंतुं जानजाने भाषा जानजाने अधिकार जानजाने स्क्रिप्ट चुस कायनानै जानजाने अधिकार अब रिनानि थुन जदि रिया हिंकाय जों बुमा बदलक ताइ चुप तंगला बुरि बदलक ताइ चुप तंगलिया जों आन्दोलन न